जोङो फैसा लानानै बेनो ओरैनो थगायनानै जोङो प्रडाक्ट हैदोंबा बै मानसिया मुनमुन ब्रह्म मेडामखौ लानानै गर्जन मुसाहारि सारनि बिबुंथि आरो लोगोसे बेजोंनो फैबाय थानाय इलेक्सनखौ नोजोर बोनानै खायसे खोथा फोरमायदों आरो बुंफैदों। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेराफारसेथिं कनजिता बसुमतारी ससियेल मिडियानि एक्ट्रेस, नोंथांमोना गासैबो बिथांखौ सिनायो जानांगौ। थिग बिथांखौहाय सासे फंबाया जे मुलि फाननायखौ लानानै खायसे खोथा मख'नानै बुंदोंमोन, थिग बेखौनो बिथाङाहाय रिप्लाइ होफैदों आरो बेसेबां बिथांनि बुंनाय आरो माबायसा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै मिथिनानै लानो हागोन। नोंनि बिबोनांखौ सामलायगोन बे मुनमुनखौ एखमबा जिन्स गानग्रा फानथाब फुनथाब गानग्राखौ इएम जालायनानै बेबायदि जिन्स गानो मोनो नामा? একদিন আমি গৈছিলো যে কিবা ফুটবল ক্রিকেট চাবলৈ গুৱাহাটী ষ্টেডিয়ামত আয়ু টুপি পিন্ধিছে জিন্স ফানথাব পিন্ধিছে তারপরে সেংগ্রা ৬জন ৭জন মোক কইল ওই স্যার হাই আর বুঝলেন সাসে মই কৈছে নহয় হইরে সাত সবসময় পিন্ধিছে টুপি পিন্ধিছে এইজনী ভালকে বুঝা নাই ওচৰত যাবি তো তারপাছত মই কৈছে তুমি যা ফটো তুলি আনি চেংরা এগুলা কি ফটো ভিডিও বানায় ভগবান মুন বাড়ি আগ্রামা স্যার नोंनि बोनांखौ नों सामलायगोन बिनिफ्राय जोंनि अरुणोदयखौ दान दम दंब्ला फाबय मुनमुनक सामलाबा फाबो आयु दाउ बिमा मुरगिर माव दाखाय नोंथांमोना एखेबारे दाबिथार निसा आग्रामाना मोनसेल' फर्मुला दङ रायजो राजाखौहाय थाइसे थाइनै एसे बारा होनानै थगायनाय आरो जेरैखि जाया भट आदाय खालामनानै गभर्नमेन्ट दाबानो जायो बेनाव जेबो निथि गैया बेनाव जेबो आदर्श गैया जायया हय আমি उनाव थाखै बिसोर राखा बियो कंग्रेसआ फैबा बे कंग्रेसजों आराम स्लेट मिलायलांगोन बे बिजेपि फैबाथ' बेजों थाखाबाय नालाय किन्तु जोंना इउपिपिएलआ बेखौ नायाखै আমি কি বাইরে কইছে শান্তিটাই মেন কথা বিটিসি শান্তির বাদে আমি কই করিবা नवारे जोंनाव मा जाहैबाय गोबां जाथि जनगोष्ठी थाबाय नालाय जों गाव हारसिङै बिनो हाया आरो मा बे जिनिसखौ जोङो नायनानैसो लासै मावनांगोन प्रमद बर'आ मा खालामदों मा खालामाखै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि नामाव दिल्लीयाव लामा बानायबाय आसामाव सासेनिबो मुङाव दिल्लीयाव बेबायदि गेदेर लामा बानायाखै प्रमद बर'नि दैदेननायावहाय दिल्लीयाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म मार्ग बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म रड मोनसे लामा मोनबाय आरो बेनि उनाव बे दिल्लीयावनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखाबो प्रतिमुर्तिबो बानायहैनो हाबाय आसामनि रावबो गैया आसामनि दा बेखायनो नोंथांमोनहा एसे गोसोआव बोलोफोरा एबाराव जोङो इउपिपिएलआ 8टानिफ्राय 9टा एमएलए लानानै देरहागोन आरो मोनसे खोथाया बेबो जोंबो बुजिनांगोन आपनालोকে বুজিব লাগিব যে বিজেপি পাৱাৰ বেলেন্সিংआ এতিয়াতো বিপিএফ চলাই আছে নহয় পিটিচিটো আৰু যদি বিসি এমএলএ ফাইল যদি এসএমপিত যায় সংসদে আগনি ওই যাচ্ছিলেন বুলাইনাय जाथिजों जाथि न' सावलायनाय आखु एगुतिके पिटिसि थाक टेकेटकले सलायथाक आमि विधानसभा जाबा লাগে अब्लासो जोंनि एमएलएफ्रा बिराद बुंहैगोन आरो जे ओरै जाबाय बेबायदि खालामनांगोन दानि जोंनाव गोजोन थासारिखौ नायनानै जोङो इउपिपिएलखौ लाबोफिननांगौ नोंथांमोना बयबो माखासे खोथाफोरखौ लादो मबाइलाव नुनाय खोथाफोरखौ लादो मालाबा सिउले बायद'जों कमला बायद'जों नांलायनायखौ एसे शेयार खालामदो नङा होमबा এইনিকয় আপোনালোকে গাঁৱে গাঁৱে সোমাই প্ৰচাৰ কৰিব মই ইয়াত দীঘলীয়া নকৰোঁ সময় কৰিছে এতিয়া আমি আমাৰ কিবা প্ৰাইমাৰী কেম্পেইন কমিটিটো বনাম ইয়াৰ পাছত আমাৰ প্ৰেচিডেণ্ট ডাঙৰে কিছু খবৰ থাকে जोंनि बे प्रडाक्टआ ओरैबायदि सेल जागासिनो गोबां मानसियानो जागासिनो नाथाय जानाय मानसिफ्रा जेबो बुङाखै जायै मानसियासो रोनावलागासिनो दङ जोंनि कम्पानिया अलरेडि सार्टिफिकेट गोनांखा बेयाव जोङो मालाबाबो इलिगेल खामानि मावाखै बाव जों लिगेल खामानि मावगासिनो दङ आरो जोङो बे कम्पानियावहाय जोङो फाननायनि जोंहा टेक्स मोनो आरो बे कम्पानिया सार्टिफिकेट गैयासारा जों बेबायदि प्रडाक्टखौ फाननो हाया बे कम्पानियाव अलरेडि सार्टिफिकेट मोनखानाय जोंनि www.vikraslifescience.com नोंथांमोना जुदि रिसार्च खालामाखैबा
गुगोलाव थांनानै सार्च खालामनानै मिथिनानै लानो हागोन बे प्रडाक्टनि बागै आरो बे फंबाया बुंबावदों गामि गामि हाबनानै बिसिनि टिमा बुरखाय बुरखाय प्रडाक्ट फानदों होननानै जों माब्लाबाबो बुरखायाखै जाय मानसिया बे प्रडाक्टखौ लादों बायनानै जादों बेमार जानानै जादों बिसोरो गावनो निजे प्रुफ मोनदों रिजाल्टखौ मोनदों बिनि थाखायसो जोंखौहाय लेंहर बिसोरो प्रडाक्टखौ बिहरनानै जादों बेफोरबायदि अननानैहाय भिडिअखौ बानायनो नाङा मोनथिया हसिया फंबाय बे प्रडाक्टआ अलरेडि गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट मोनखानाय जोङो रावनिबो बेफोरबायदि गाज्रिनि थाखाय खामानि मावाखै आरो बे प्रडाक्टखौ जोंनो जाय माबादोंना बे प्रडाक्टआव कम्पानियाव खामानि मावदों जोंनो गावनो इउज खालामगासिनो गावबा गाव गासिबो इउज खालामनानैसो बे प्रडाक्टखौहाय बयनोबो होदों बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो नाङा आरो रायजोफोर बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोनहा गिनो नाङा आरो कनफिउज जानो नाङा